आङो गावनि बिबनां जायो बियो बिस्वजित दैमारिया। बियो एसाम एसेमब्लियाव बियो स्पिकार मोननायाव आंहा जोबोद गोजोननाय दङ। आरो आं सानो बियो रायजोआव जेरैबायदि मोजां, रायजोनि थाखाय जेरैबायदि मोजां मावदोंमोन, रायजोआनो दिनै बेखौ एसेमब्लिसिम स्पिकारसिम दैथायहरबाय जेला, आरो रायजोनि बियो आरो मोजां मावबावथों होननानै आङो बिबाजै हिसाबै आं बोर साबस्रि हरो आरो आसा खालामोदि बियो रायजोनि थाखायनो मोजां मावलांगोन होननानै आं आसा खालामो। आच्चा, बे बेलायाव जोंनि न'खरजों लोगोसे आङो आरो जोबोद खुसि मोनदों, गोजोनदों। माने जोंनि नैबे गोग्लैसोनाय न'खर आरो गामि गोथौनिफ्रायदि थांनानै दिनै आसाम एसेमब्लिनि सासे बुंथिगिरि जाहैनो हाबाय, बिनि थाखाय जों जोबोद गोग्गाथाव आरो। बिथां बिनि बेलायाव जेब्ला एमपिमोन, एमपि जाबाय थानाय समावनो बियो आरो माबायाव मा होनो एमएलए गेलेनानै देरहानानै आसाम एसेमब्लियावदि बुंथिगिरि जानो हाबाय, बेवहाय आरो गोजोनसिननाय मोनदों आरो जोङो। माने एमपि बिबाननिफ्राय नैबे बुंथिगिरि बिबाना जोबोद मा होनो दायथ' गोनां आरो सनमान गोनांसिन होननानै जों मिथिगौ। बिराद गरिबमोन नालाय जोङो बिदिनो सुवागपुर एमभि स्कुलाव हाबदोंमोन, माने जोबोद उसुबिदानि गेजेरजों आरोखि। जों ड्रेस पाति मोजां मोनामोन, बिदिनो जों फरायबोदों। गेजेर गेजेर मोसौ थोसौ गुमोमोन जोङो, बिथाङाबो गुमोमोन। आरो गेजेर ससेयाव आरो एमइ स्कुल फरायनाय समाव, एमइ हाइ स्कुलावनो होनदों जोंहानि। मा स्कुलाव फरायदोंमोन बिथाङा? नावकाट फार्स्टआव सुवागपुर एमभि स्कुल, बिनि उनाव नावकाटा हायार सेकेण्डारि आरो एमइबो दंमोन। ओमफ्राय बेवहाय जोंहा आदा देरसिन दखान होयोमोन नावकाटायाव, साहा दखान। बे साहा दखानाव थानानैबो बियो स्कुलखौ फरायदोंमोन आरो बै समाव बिदिनो बिराद खस्थ' जारलानि गेजेरजों फरायबोदों। आरो आं सानो माने सिगांनिफ्राय एबाराव बियो बांसिन दायथ' गोनां बिबान मोनबाय जेब्ला, एबाराव थारैनो बियो आरो आगोलाव जेरैबायदि मावदोंमोन रायजोनि, एबाराव आरो बिनिफ्राय बांसिन गोसो गुदुङै मावगोन होननानै आं सानो। आरो जोंहानि न'खरा ओरैबायदि गरिबमोन, माने मा बुंनो, जोंहा फादारा आरो आफाया खेथियकमोन फार्स्टआव, ओमफ्राय उनावहाय बियो मैदेर मावद जादों आरोखि, मैदेर मावदमोन। बिदिनो न'आव बारा थाबाङामोन बियो, गोदो महलाव मैदेर हमनो थाङोमोन, माने बोसोरसे गाहाम उनाव बोसोरसेनि उनाव गाहाम बिदि मैदेर माबानानै न'आव फैयोमोन आरो। ओमफ्राय जोंहा मादाराबो जेबोथ' रोंखायामोन नालाय सिगांनि मानसि, बिदिनो बिराद खस्थ'यै आरोखि मैगं थाइगं एसे फैयोमोन जोंहा, बेफोरखौनो लाफा फाननानै माबा फाननानै बिदिनो।